नै लोगोफोर जोंहा आलासि जानो थांदों सालाकाथिनि सिङाव थानाय दैमुगुरि होननाय गामियाव ओमफ्राय नायलाय नोङो साल दंफां गोजा ओरैबायदि आं फार्स्ट टाइमनि थाखाय थांदों नालाय क'क्राझाराव थांफेराखै आङो स' बेहाय थांनानै एकदम सारप्राइज जाहैदों आरो बेफोर दंफां लाइफांखौ नुनानै ओरैबायदि सारि सारि दंफां बागान गोजा जेरैथिं नायो ओरैथिंनो माबा मा होनो साल दंफां ओमफ्राय सिगुन दंफां आरो खाथियावनो पाहारबो दंमोन आरो नायलाय बाबुजों आंजों जि आराम थाबायबाय बे दंफाङाव दसे फट' लाबाय ओमफ्राय नै बिबैजोंबो गेलेबाय सैमायाबो जि खिथु खिथु थांफाबाय थारमाने दंफां लाइफाङाव बिदि फट' लानो मोजां मोननायखाय बेहायनो दसे भिडिअबो लाबाय फट'बो लाबाय आरो जोङो ओमफ्राय नै बेबो न'खरनिनो जायो नालाय बेहाय जोङो बाबुखौ बामनाय नायनायमोन आरो बाम जाथारा ओरैबायदि गिलिर गथ'आ बामनोनो थिखोलायनो हालाय लायाखै ओमफ्राय नैबेयो गासिबो जोंनि न'खरनि परियालानो बयबो ज' खेबसे फट' ज' लानोसै होननानै बयबो ओंखारबोबाय आरो जोङो सानसेयावनो थांना सानसेयावनो फैफिनदों हजोंहायनो जानानै जोङो न'आव सफैगौ बिराद मोना फैबाय आरो फुंनि 8थायाव ओंखारलांनायमोन हरनि 10ता साराय 10ता